बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव मैखोम रादाब जायफोर सेबखांजादों बेफोरखौ फरायथिनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ निमाती घाटआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। निमाती घाट दाखालि जि नाव एक्सिडेन्ट जानाय बे निमाती घाट ओजोंहाय जरहाट ओजोंहाय माजुलि बेनिफ्राय हाग्रामा महिलारिया बिजेपिआव हाबनो सावरायनायखौ नुनानै रायजो राजाफ्राबो बिजेपि दोलोआव हाबजोबसिगोन नामा बे मोनसे। त्रिपुरायाव बिजेपि दोलोनि उदखार सिपिएमनि मावख' सैहांगार खालामदों। गोबां अफिस सावदों, हेड अफिसखौबो सावदों, स्टेटनिखौ जिल्लानिखौ सावदों आरो गुबुनखौबो सावदों आरो सिपिएमनि जि रादाब बिलाइ गांसे बेखौबो बे मावख'खौबो सावनानै होदों, गारिखौबो सावदों। बेनिफ्राय माखासे मावफारियाफोरखौबो बा सोद्रोमाफोरखौबो बुग्लुं सुग्लुं खालामदों। चीनआ आफगानिस्ताननो 228 कौटि रांनि अनसुंथाइ हरबाय। बे हरबायानो आरो बेखौ केस थाखा हरालासिनो गोबांखौनो हरदों, जाग्रा लोंग्रा बेसाद माइरं दैरं दालि आरि बेबादि। बेनिफ्राय दिल्लीनि कैलाश कल'नि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ प्रमद बर'आ बेखेवदों। दा कैलाश कल'नियाव बड'लेण्ड गंसे दङ, बड'लेण्ड हाउस। बेनि मोखाङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा बानायनाय जादों आरो बेखौ मैया बेखेवदों प्रमद बर'आ। बेनिफ्राय मैया नङा, बे दाखालि जादों। बेनिफ्राय जाख्लनायखौ होबथानो लाट मण्डलफोरखौ गुबुन गुबुन जिल्लायाव ट्रेन्सफार हरनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। बे मन्थ्रिफ्रा बे खोथाखौ मिथिगौ आरो गावसोरनि मोनसे आगान हिसाबै मानसिनिबो दिन्थिनाय महरै बे हाबाफारिखौ मावफुंबाय जे मण्डलफोरखौ गावबागाव जायगायाव दोनालासिनो जेराव बि साख्रि मावनानै दंमोन बेहाय दोनबाय थायालासिनो दस्रा जायगायाव ट्रेन्सफार हरदों। बिटिसि सोरखार दानाया 7 दान जाबाय, नाथाय बासुगाव नोगोर परिषदखौ दासिमबो दानानै होनो हायाखिसै। बेनि उननि रादाबा जाबाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ गसाइगाव तामुलपुर बियाबखौ इउपिपिएलनो हगारना होखाबाय। बेनिफ्राय जाबाय मा ट्राइबेलनि जेंनाखौ सुस्रांनो आसाम सोरखारा 3 केबिनेट मन्थ्रिनि मोनसे कमिटि दागोन। बे गोबां जेंना दङ, बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आसाम सोरखारा दा मोनसे 3 मन्थ्रिनि केबिनेट मन्थ्रिनि आरो मोनसे कमिटि दादों। बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव गासैबो फरायसाफोरा एडमिशन मोनैनि खुद्रिदों। सिटआनो थोला, ओजोंहाय पास जादों बेसेबांबा। दा बासुगाव बे हालोदा फैदों जे एडमिशन मोनैफोरा खुद्रिदों। सा करियायाव गिलु बालु आंखाल आदारनि जोबोद आंखाल, जायखौ असमिया सोदोबाव दुर्भिक्ष होननानै बुङो, बे हालोदा सफैगासिनो दङ। बेनिफ्राय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरि झरनाग्रा गामियाव सानथामनि हाबाफारिजों टुरिज्म बादा खुंनो लाहार फाहार खालामदों। बे क'क्राझारनि रादाब। बेनिफ्राय जों थांदिनि नैबे मोनसे रादाब
बे जाबाय 4 अक्ट'बर खालि रायजो सभानि बिसायख'थि फैगौ 4 अक्ट'बर खालि रायजो सभानि बिसायख'थि जागोन आसामाव गंसे आरो तामिलनाडुआव गंनै बादि बेनिफ्राय जोंनि इंखं रादाब बिलाइनिफ्राय रादाब फरायनाया एसेखिनियानोसै जों दा थांसै अग्रदूत रादाब बिलाइयाव अग्रदूतआव गोबां रादाब दङ बे रादाबफोरा जाबाय दुर्नीति अनियम अकर्मण्यताय दायी बे निमाती घाटआव ब्रह्मपुत्रनि बिखायाव माजुलियाव बारलांग्रा गाथोन बे निमाती घाट बेनिफ्राय बारलाङो माजुलियाव फेरि नाव सालायो दाखालि बेहाय मोनसे गिदिर एक्सिडेन्ट जानानै थाङो गासै 90 पेसेन्जार दंमोन बिनि मादाव सासेया थैयो परिमिता होननाया बिथाङा सासे फोरोंगिरिमोन कलेजनि बेनिफ्राय माजुलि मन्त्रि घेराव आरो खेरलाथि बिमल बरा होननाय मन्त्रिखौ घेराव खालामदों रायजोफोरा मानो दलं जायाखै दाबो मानो बेफोरबादि जाबाय थादों बिदि होननानै दा बे बेंखननायखौनो पुलिसा लाठि चार्ज खालामो रायजोनि सोरखार आरो रायजोखौ बुनो थिनो প্ৰিয় ঠাইখনৰ বাটই কাঢ়ি লৈ গ'ল পৰিমিতাক হেকৃত্য সম্পন্ন परिमितानि थाखाय बे लामाया सिनायखानाय लामामोन नाथाय सिनायजानाय लामाबाबो बेहायनो बियो थैनांबाय बेनिफ्राय हतीर्थ गुलिरे आहत करि नगावत सीआरपी जवानर आत्महत्या सासे सीआरपी साम मिश्र होननाया गावनि लोगो सासे दत्त होननाय सीआरपी जों माबा खोथा लानानै नांलाय खुंलाय जायो राव दान्थेलायनाय जायो बेखौ गावथारो बियो मिश्रआ आरो उनाव गावबो खर'आव गुलि गावनानै लानानै थैयो बेफोरो मानो जायो धैर्य हमनो हायैनिनो जानाय बादि मोनो मा बिनिफ्राय जाबाय मा এটা ইঞ্জিনৰ নাও নিষিদ্ধ বিধান সভাই অনুমোদন দিয়া নাই কাৰ্যকৰী নহল निमाती घाटानो जाबा गुबुनावनो जा गंसे इन्जिननि नाव सालायनाया खैफोद गोनां बेखौ हेंथा होदोंमोन सोरखारनिफ्राय अबजेक्शन दंखायो नाथाय सोरबा मावफारियाफोरनि थुलुंगा मोननानै एकथनाय मोननानै बे नाव बिगुमाफोरा बिखौनो सालायगासिनो दङ माजुलिर आबेगगलै राजनीति बन्ध करक नाव दुर्घटना आलफार हक माजुलिनि जि नाव जाब्रबथाय बेखौ लानानै राजखान्थि दा खालामसै आलफा सादिना बे खोथाखौ बुंदों बिनिफ्राय जिला प्रशासन दालाल दपदपनि दिखारा बरजारार पस्टमानता परियाल 55 नखर फारसेथिंजाय दङ बै लकप्रिय गोपीनाथ बरदलै बा गुवाहाटी बिरखं गाथोननि साखाथियाव सिमनाजों नांजाबनाय दा हाखौ नांबावगौ जादों एर'प्लेन गाथोनखौ फुवारनो थाखाय दा बे 55 नखरा हाखौ हगारनो नांगौ जादों नाथाय बिसोरो हगाराखै बिग्रायदों बेनिफ्राय पेकेट खुलि उलियाइसे लाइफ जेकेट दुटा बे पेकेट खुलि उलियाइसे लाइफ जेकेट माने बे जल परिवहननि जि मावख' बेहाय बेसेबा लाइफ जेकेट दङ बेफोरखौ बाहायाखैमोन बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय আহি আছে ভয়ঙ্কর সৌর ধুমুহা ব্যাহত হব পারে ইন্টারনেট সেৱা जोबोद मोनसे गिख्रंथाव जाथाय जानो फैगासिनो दङ सुनामि बादि नखरां सायाव सुनामि बे माबायदि सौर धुमुहा होननानै बुंदों सलार स्टर्म आरो बे फैयोब्ला इन्टारनेट सार्भिसफोरा बन्द जानो हागौ बेनिफ्राय फैबाय जोङो मोनसे रादाबाव
আফগানিস্তানত 20 বছৰৰ পাছত প্ৰত্যাৱৰ্তন হ'ব পাৰে আল কায়দা আফগানিস্তানাव तालिबानाथ' सरकार दाबायानो बेजों लोगोसे आल कायदायाबो फैनो हागौ आल कायदायाबो गाज्रिथार मेक्सिक'त बैध हल गर्भपात न्यायालयৰ ঐতিহাসিক সিদ্ধান্ত बिजिरसालिया मेक्सिक' होननाय देशआव बे एबर्सनखौ इलिगेल होननानै दंमोनब्लाबो दा लिगेल खालामबाय आरो बेनिफ्राय जाबाय मा काबुलत साংবাদিকক बन्दी करी अकथ्य निर्यातन तालिबाना माबाफ्रा खौरांगिरिफ्रा काबुलाव आफगानिस्तानाव रैखा गैयै जानानै फैदों बिसोरखौ हमनानै खाख्रबनानै जोबोद बुग्लिदों बेनिफ्राय नैबे मोनसे रादाब तालिबान सरकारक एटिआई सिक्युरिटी निदिये बांलादेशे सिन्देश पाकिस्तानाथ' होबायानोसै दा गुबुनफ्राबो होनो आवगायनो हागौ नाथाय इन्डिया होआखै आमेरिकाया होआखै इंलेन्डआ होआखै इउरपनि गोबां हादोरानो होआखै आरो बिदिनो बांलादेशआबो होथ'वा होनदों पाकिस्तानाव शिक्षके परिधान करिब নোৱাৰিব जीन्स टी शार्ट पाकिस्तानाव जायफोर फोरोंगिरि बे फोरोंगिरिफोरा जीन्स टी शार्ट गाननो जोमनो मोननाय नङा बा गाननानै जोमनानै स्कुलाव फोरोंनो थांनो हानाय नङा बेनिफ्राय मोनसे गिख्रंथाव रादाब पुনৰ ঊৰ্ধ্বমুখী देशৰ दैनिक সংক্ৰমণ বাঢ়িল সক্ৰিয় ৰোগীও सारा हादोराव कर'नानि साग्लोबनाया बांदों पजिटिभनि बेमारियाबो बांगासिनो दङ विद्यालय खोलार पाछते आमेरिका शिशुर মাজত कर'नार संक्रमण मृत्यु बृद्धि दा स्कुलखौ खुलिबाय आमेरिकायावबो नाथाय स्कुल खुलिनायनि उनावनो उन्दै गथ'फोरनियाव कर'ना साबफानाया बांनो हमदों आरो थैनायाबो बांदों बेनिफ्राय जाबाय त्रिपुरा सिपिएमर कार्यालयत बिजेपिर अग्निसंयोग संबाद माध्यमक आक्रमण बेखौ जों इंखङावबो फरायबाय जे त्रिपुरायाव बिजेपिनि सोद्रोमाफोरा सिपिएमनि अफिसखौ गाग्लोबदों अर सावनानै सेहांगार खालामदों बेनिफ्राय मोनसे जाबाय मा बेंगलनि दिदि जिकिब বুলি বহি নাথাকিব নন্দীগ্ৰামত পৰাজিত মমতা হল অধিক সতৰ্ক দিদিয়া দেरहागोन होननानै जनानै थानो नाङा नन्दीग्रामाव ममता बेनार्जीया जोबोद सांग्रां जादों যুক্তরাষ্ট্ৰৰ নতুন ইতিহাস আমেৰিকাৰ মানৱবিহীন ৰবট সাবমেৰিনেৰে নিক্ষেপ ক্ষেপণাস্ত্ৰ যে दावहानि हाथियार दिहुननाय बेलायाव आमेरिकाया आरो मोनसे आगान से आवगायबावबाय जोबोद सोमोनांथाव बियो बे जारिमिनाव बे जाबाय मा मानसि गैयै रबट साबमेरिनजों मा मिसाइल गावगोन मानसि गैयै साबमेरिन सलायग्राया मानसि थायोमोन नाथाय दा रबटआसो सलायसिगोन साबमेरिनखौ आरो बिनिफ्राय मा मिसाइल गावदों गावगोन नङा गावदों गावखांबाय बिनिफ्राय जोङो गुबुन बिलायाव थांदिनि बेहाय दङ नै खेलानि रादाबाव कर'ना त्रास सन्देहर মাজত भारत इंलेण्डर पंचम टेस्ट भारतनि सासेया कर'नाजों साग्लोबजादों इंलेण्डआव क्रिकेट गेलेगिरिया दा बिनि थाखाय बे बाथि टेस्टआ मा जागोन बेखौ बुंसनो हायाखै बिनिफ्राय यूएस ओपनआव एबार महिलार नতুন चेम्पियन यूएस ओपनआव एबार आगोलनि चेम्पियन जानायफोरा गैया रानार्स आपआबो गैया एबार गोदान गोदान मोखां फैदों नुजाथिदों बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्रायबो रादाबा जों दाना गुबुन रादाब बिलायाव थांनोसै बे जाबाय असमिया प्रतिदिन बे असमिया प्रतिदिनाव ओरैबायदि
रादाब होदों बे नाव जाब्रबथायनि थाखाय हेंथा होनायफोरखौ होसिख्रावनायफोरखौ ओरैहाय माजुलित खेदि खेदि प्रतिबादि प्रहार मानो बिदि नाव जाब्रबथाय जानो मोननांगौ मानो दाबो दलंखौ बानायाखै निमाती घाटआव मानो माजुलियाव बारस'लांनो हानाय दलं बानायाखै बेखौ लानानै प्रटेस्ट खालामदोंमोन नाथाय पुलिसफोरा बे प्रटेस्टारफोरखौ होसो होसो बुदों बे नतुन फेरी चालकर भुलै निमातीत नमायसिल काल अमानिका बै जाय नावा जाब्रबथायाव गोग्लैदों बे नावनि सलायगिरि आरो गुबुन मावफारियाफोरा गोदान मिथिनो मोननाय हिसाबै जे नावनि बिगुमाया लकडाउननि समाव गोजाम ड्राइभारफोरखौ मानसिफोरखौ दरमाहा होनो बानानै होखारहरदों बिनि उनाव गोदान सोबाय आबे गोदानफोरा मोजाङै रोङा बिनि थाखायनो एक्सिडेन्ट जादों बेनिफ्राय सरकार खमरसना भुपेन बराया सोरखारखौ सोंखारिदों भुपेन बरा जाबाय आसाम कंग्रेसनि आफादगिरि दुबार के आधारशिला स्थापन करियो माजुलित निर्माण नकरे दलं मानो गंसे दलंनि थाखाय मोननै फाउन्डेसन स्टन गायसनखो बुजिसनो हाला मा राजखान्थि जे भुपेन बराया बुंदों मानो दलंआ जादिया दाबो बेनिफ्राय मुख्यमंत्री सही जालियातिरे 3 कोटी टकार टिका आवंटन जे चिफ मिनिस्टारनि सहिखौ जाल खालामनानै टिका मोननो नाजानाय 4 बायगरफोरखौ हमनो मोनदों बेनिफ्राय रादाबा जाबाय गुबुन रादाबा जाबाय मा भबानीपुरत ममतार बिरुद्धे बीजेपीर प्रियंका प्रतिद्वंदितार भावे अनुमति नापाले शुभेंदु अधिकारिये प्रार्थी हबले अहनमन मिथुन चक्रवर्ती बीजेपीआ गिदिं नामा वेस्ट बेंगलनि भबानीपुर होननाय माबायाव बियाबनिफ्राय माबानो बिजाथि होनो बा देरहानो दा शुभेंदुआ मोनाखै टिकेट आरो ओजोंहाय मिथुन चक्रवर्तीनि जासिबाय बे आरो दाराया दा फैयै मा जाबाय प्रियंका होननाय सासे आइजोआसो दारायसिगोन ममता बेनार्जीनि बेरेखायै बियाबा जाबाय भबानीपुर वेस्ट बेंगलनि बेनिफ्राय 6 বছৰৰ মধ্য প্ৰদেশত 170টা বাঘৰ মৃত্যু 6 বছৰত 170 मुसानि जिउ खहा मानो जाखो बिदि गावथारनो होयो नामा बे कान्धत तुली 4 किलोमिटार यात्रा करियो रक्षा करिब नवारिले अखुस्थ पत्नी बेमाराव गोग्लैनाय बिसिखौ माने फाफ्लियाव बाननानै बामखांनानै फिसाया 4 किलोमिटार लामा लांदोंमोन हस्पिटालसिम नाथाय गैया फोथांनो हायाखिसै बेनिफ्राय जाबाय मा एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफॉर्मसर प्रतिवेदन एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स होननायनि मोनसे रेबसुं 2014-2021 सनलै देखत सर्वाधिक दलबाग्रा नेता कंग्रेसावनो बयनिख्रुइबो बांसिन दलबाग्रा दैदेनगिरि मोनदों आसामावथ' आरो दा बुंसै बेनिफ्राय पाकिस्तानी ISI तालिबानर विपदजनक बुजाबुजित मृत्यु निश्चित निरीहर जे पाकिस्ताननि जे ISI ओजोंहाय तालिबानजों इसोरो माबा बुजाबुजि खालामदों मानसि गावथारनायनि 272 आफगानि मानसिखौ गावथारनायनि रादाय मा जाबावनो बेनिफ्राय दिल्लीर फ्लेटत उद्धार त्रिलोचन सिंह वाजेर उवलिजोआ मृत्युदेह जे दिल्लीनि मोनसे फ्लेटआव
त्रिलोचन सिंह वाजिर होननायनि गोथै सह मोनदों बिथाङा जम्मु एन्ड काश्मीरनि नेशनेल कनफारेन्सनि नेतामोन बिनिफ्राय जाबाय नैबे रादाब उत्तर मेसिडोनिया कभिड हास्पातालाव अग्निकान्डत निहत सद्य मेसिडोनिया होननाय जायो आलेकजेन्डार बिफानि रायजोमोन बै मेसिडोनियायाव हस्पिटालावनो कभिड हस्पिटालाव अर खामदों आरो बे अर खामनाय जाथायाव सा 14 मानसि थैदों बिनिफ्राय नैबे मोनसे रादाब तालिबानर आमलत काबुलर परा उरिल प्रथमखन यात्रीबाही विमान मैया जे काबुलनि एयार गाथोननिफ्राय बिरखं गाथोननिफ्राय गिबि खेब दाखालिनि जि जाथाय बे जाथायनि उनाव गिबि खेब मानसि रोगाग्रा एर'प्लेन बिरदों आरो बे मानसि रोगाग्रा एर'प्लेना काटारनि दहायावनो थांदों मैया बेनिफ्राय अनिश्चित भारत इंलेन्डर पंचम टेस्ट खेलानि रादाबाव मानोना सासे गेलेगिरिया इन्डियानि गेलेगिरिया माबादों कर'ना साग्लोबजादों बेनिफ्राय 14 बोसोर अनुरुद्धर अइल आइटा सुपार सिरिज टेनिस लन टेनिसनि खेला बियो बेहाय आसामनि अन्तरिक्ष होनदों सोरबा इहाय अन्तरिक्ष होनदों बिनि टाइटेला जाबाय तामुली अन्तरिक्ष तामुली बियो डाबल्सनि माबाखौ मेडेलखौ मोनदों बा ट्रफिखौ मोननो हादों देरहादों आरो बेखिनियानोसै बिनिफ्राय जों थांदिनि दाना नियमिया बार्तायाव गोबां रादाबानो अग्रदूत आरो प्रतिदिन रादाब बिलाइयाव फरायखाजाबाय बेखायनो बैहाय मोनिखौल' जों इहाय सावरायनोसै फरायनोसै बे जाबाय मा निमाती घाटर जिर'नि गृहत दमे दमे उद्धार पेलाई रखा लाइफ जेकेट थानाय मोनब्ला सासेबो थैयामोन परिमितियाबो थैयामोन नाथाय निमाती गाथोननि बै जि गेस्ट हाउस बेहाय बेसेबा माने दामोल लाइफ जेकेट गोग्लैनानै दङ बेनिफ्राय जाबाय मा हकाकुल परिबेखर माजेरि दुर्भगिया परिमिता हेक बिदाय परिमिता बे आइजोखौ जायो निमातीनि नाव जाब्रबथायाव थैबाय बेखौ मैया नवग्रहआव सावो आरो बिदाय होयो जोबथा देखर 8 नं स्थान गुवाहाटी IIT मोजां रादाब जे गुवाहाटीनि IIT आ सारा भारतनि जेसेबां IIT दङ बिसिनि मादाव 8 नं मासि मोनदों 1 नं नङा 8 नं मासि मोनदों आरो बे मोजां रादाब जोंनि थाखाय बेनिफ्राय जाबाय दानिया फैदोनि जों आमार अखम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ गुदामते थाकिल 82,000 लाइफ जेकेट लाइफ गांफ्रोमबो रादाब बिलाइयानो बे खोथाखौ होनदों लाइफ जेकेट थानाय मोनब्ला मानसिया थैयामोन लाइफ जेकेट गैयिनि थाखायनो परिमिता थैदों अथच इसेबां लाइफ जेकेट गेस्ट हाउसआव गोग्लैनानै दङ बेसेबां दङ 82,000 लाइफ जेकेट एसे एनैल' नङा 82,000 लाइफ जेकेट गोग्लैनानै दङ दुथांमारा बे नाव बिगुमाफोरा आरो अफिसारफोरा बेनिफ्राय अखमत कंग्रेसर दरै बंगत बिजेपिर दुरवस्था आसामाव कंग्रेसा जेरोखोम माबा हालाय हाफाय राजखान्थियाव बेबादिनो बंगदेशआवबो बिजेपि हा हालाय हाफाय लक्षाधिक शब्द शिल्पीनि शब्द उसुपनि जे दामग्रा देग्रा आइजो बै माने थिएटारनिल' नङा थिएटारनि अनगायैबो ओरैनो बै जुबिन गार्गमोननि टीमाव दामग्रा देग्रा जाग्रा बिसोरो दा खामानि गैयै जानानै दङ जेरावबो प्रग्राम गैया बेखायनो बिसोरो सिरि सिरि गाबदों होननानै बुंदों खामानिनि आंखालाव आरो बे जाबाय
बेनिफ्राय नगाव हरटिथक गुलिया आत्महत्या एजन जवानर बे दहायबो फरायखांबाय बेखौ जे सिआरपिजों सिआरपि गावलायदों सानै ओमफ्राय सासेया जाय गावदों बेयो गावखौनो खर'आव गावना लानानै थैदों बे जाबाय बेनिफ्राय जों दा थांदिनि बे असमिया खबर होननायाव बेहाय दङ डिएनएलएर एकपक्षीय युद्ध बिरति घटना এই যে गंबा ट्राक सावदों आरो दाखालिबो गंथाम सावबोबाय बे डिएनएलए होननाय थिउरिया हान्जाया गावसोर हारसिङैल' मा खालामदों दावहा दोनथ'नाय बाथ्रा फोसावदों बेनिफ्राय अन्यतকৈ शीघ्र সম্পূৰ্ণ হ'ব মাজুলী সংযোগী দলং সৰ্বানন্দ সনোৱালা बुंदों गुबुन दलंफोरनिख्रुइ जे মাজুলীनि दलंआ गोख्रैसिन फोजोबजागोन मावफुंजागोन दासो सिरि मोनदों एक्सटेन्ड जानायनि उनावसो मा होनबावनो बेनिफ्राय अदालगुरि आरक्षीर एनकाउन्टार आहत दावहारु बर' होननाय सासे दुथां मालायनि माने थिउरियाफोरनि मुङै थाखा खांग्रा गुन्दामी खालामग्रा बे मानसिया माने पुलिसनि गुलि नांजादों बेनिफ्राय चन्द्रमोहन पाटवारीर पदत्याग दाबी प्रदेश कंग्रेसा चन्द्रमोहन पाटवारीनि रिजाग्नेशन दाबी खालामदों बै निमाती गाथोननि नाव जाब्रबथायखौ लानानै बेनिफ्राय অনলাইনত নিয়োগ বিনিময় কেন্দ্ৰত নিবনুৱাৰ নাম পঞ্জীয়ন নিযুক্তিৰ বাবে নালাগে পুলিচ ভেৰিফিকেশ্যন নাংলা दा साख्रियाव তাতে অনলাইনাव एप्लाइ खालामनो बेनिफ्राय এদিনতে 14 বাৰী দেশত কৰোনাৰ নতুনকৈ সংক্ৰমিত 43,263 জন লোক ভাৰতত सानसेयावनो बेसेबां बारायदों 14% बारायदों 14% आरो गासै साग्लोबजानाय बेमार नांजानाया जाबाय 43,263 बे কাবুলৰ প্ৰতিবাদ দমন কৰিবলৈ তালিবানে কৰ্তন কৰিলে ইন্টাৰনেট সেৱা তালিবানफोरनि खामानि बियो जे तालिबाननि बेरेखायै बे सोमावसारनाय जागासिनो दङ होसिख्रावनाय जागासिनो बेखौ दबथायनो थाखाय तालिबाना मा मोनसे खालामबाय इन्टारनेट जि सार्भिस बेखौ बन्द खालामनानै होबाय आहमद मासुद आरो साले निरापदे आफगानिस्तानते আছে बुंदों मा आहमद मासुद आरो सालेया जेबो खैफोद जायालासिनो आफगानिस्तानावनो दङ खारखुमायाखै बे महिलार प्रतिबादर बातरि परिवेशन करा साংবাদিকক तालिबानर निर्मम प्रहार दहायबो मोनदों बेखौ जे आइजोफोरा होसिख्रावगासिनो दंना बे रादाबखौ जायफोर खौरांगिरिया फोसावदोंमोन बिसोरखौ हमनानै बुख्लिदों बेनिफ्राय বিমান বন্দৰৰ সন্যাসিনীৰ বেগত ওলাল লাওখোলা আৰু হার মান बिरखं गाथोनावनो सासे आइजो सन्यासिनी मनायाव मा मोनदों मानसिनि खर' आरो हारा बेनिफ्राय नैबे बांलादेशर जेलत थका दरंगर मुकुल हाजरिकाक अबथाय आनिब आरक्षी अधीक्षक सुशांत विश्वशर्माय बे माबानि मुकुल हाजरिका बांलादेशनि जेलाव दङ आरो बेखौ मुखाल खालामनानै लाबोनो होनदों आरक्षी अधीक्षक सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस सुशांत विश्वशर्माया बे जाबाय बेनिफ्राय जों दा थांदिनि आरो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे इंराजि रादाब बिलाइ आसाम ट्रिब्युन बेहाय होनदों Chief Minister announces probe into Nimatighat ferry mishap. बेथ' जाखागोन आरो जे इसिबां गिदिर नाव जाब्रबथाय जाबाय मानसि थैलायनाय बेखौ माबा संदानगोनानो
बेखौ चिफ मिनिस्टारा अर्डार होदों बेनिफ्राय जाबाय 58% of India's adult population got at least one dose of vaccine. भारत सरकारा बुंदों जे 58 जौखोन्दो बा जायफोर बैसो जानाय मानसि भारतनि बे 58 जौखोन्दोआनो गंफाबाबो भेक्सिन मोनबाय बे आरो बेनिफ्राय Afghan soil must not be allowed for terror attacks BRICS नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायबा बेखौ मोनगोन ब्रिक्सआ मा बे मोनसे एब्रिभिएसन बेहाय ब्रिक्सआ गावसोरनि मिटिंआव बुंदों जे Afghan soils must not be allowed for terror attacks आफगानिस्ताननि हाखौ टेरर एटाकनि थाखाय थिउरियाफोरनि खामानि मावनो थाखाय बाहायनो होनो नाङा बिनि ओंथिया जाबाय रिहाय आफगानिस्तानाव थानानैनो आफगानिस्ताननि तालिबानानो जाथों बा आल कायदायानो जाथों मुजाहिद्दिन जाथों बिसोरो बिनिफ्रायनो भारतखौ नांथों खालामहरबाय थानो हागौ पाकिस्ताननि मदद ओजोंहाय जम्मु एन्ड काश्मीरनि सायाव बे खोथाखौ थांनानैनो बुंदों by polls to 7 are a seats announced जे मोनस्नि भारतनि राज्य सभा भारताव मोनस्नि राज्य सभानि सिटआव उफेरा इलेक्शन जासिगोन गंस्नियाव आरो IAF plan with Gadkari Rajnath plans on highway बिसोर गाखोनाय एर'प्लेना माबा जादोंमोन नितिन गडकरी आरो राजनाथ सिंह गाखोनाय एर'प्लेना जे राजा लामायावनो बानांगौ जादों बेखिनियानो बेनिफ्राय जों थामदिनि जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम बे दैनिक अखमाव होनदों मा आन्तर्गाथनि उन्नयনৰ नामत जल परिबहনত लुण्ठन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जेसेबां थाखा हरो दै लामानि थाखाय बेफोर थाखा गासैबो जाख्ल'नायावनो जोबो बेखौ होनदों बेनिफ्राय अनभिज्ञ कुरियाल रेम्पर अभाबती दुर्घटना बे निमाती गाथोननि नाव जाब्रबथाया मानो जादों होनदों जे बे ड्राइभार आरिफ्रा एक्सपार्ट नङामोन आरो रेम्प गैया नावाव रेम्प गैयामोन रेम्प गैयैनि थाखायबो बे जाथाया जानो मोनदों होननानै बुंदों बेनिफ्राय नैबे मोनसे रादाब इथिय'पियात 120 कृषকক हत्या इथिय'पिया होननाय देश जेराव आंखालानो आंखाल बेहाय 120 आबादारिफोरखौ गावथारदों अनाखाना टाइग्रेर बिद्रही गतर नरसंहार बेहायबो गस्थि दङ जाथि आलादा दङ दा टाइग्रे होननाया बे खामानिखौ मावदों बेनिफ्राय सन्त्रासबादर बिरुद्धे जुजिबले कर्मसूचि ग्रहणर सिद्धांत बे ब्रिक्सनि भारतर अध्यक्षतात सम्पन्न ब्रिक्स सन्मिलन बेनिफ्राय नैबे मोनसे रादाबाव संगीत निषिद्ध बाद्ययन्त्र भाङि सुरमार तालिबानर आफगानिस्तानाव खुनु मेथाइ रोजाबनाय मोसानाय मुसुरनाय थानो मोना दा बेनिखायनो आइजें आइलाफोरखौ दामजुफोरखौ गासिबो देख्रुबजोब्बाय बेनि उनाव रादाबा जाबाय नैबे बेरेट्रिनिक हरुवाय जक'भिच सेमिट जक'भिचआ बेरेट्रिनिक होननायखौ फेजेननानै बे US अपेनाव सेमिफाइनालाव थांबाय आरो बेनिफ्राय दिनैनि रादाबनिया जोबथा रादाबखौ इखौ लानोसै इटाली जार्मानी स्पेन बेलजियाम मर्जय फिफा विश्वकाप क्वालिफाइं बे वर्ल्ड माने फिफानि
जे वर्ल्ड कप क्वालिफाइं बिनि खेलायाव इटाली जार्मानी स्पेन बेलजियाम बे गंब्रै हादोरा देरहादों। बे दिनैनि जे आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि बिलाइयाव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायनाय हाबाफारि बेखिनियावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोरबो सिंनि मोजां मोननाय साबायखर बावनानै आंनि नोंथांमोननो गासैनोबो खुलुमनाय जासिबाय।